खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आरो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों प्रधान मन्त्रि उजाला योजना बे स्किमनि बागै खोन्थाहरनो सानदों। जाय स्किमनि जे नोंथांमोना संग्रा गेसखौ एबा LPG गेसखौ फ्रियावनो नोंथांमोना मोननो हायो आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोना फ्रियाव मोननायजों लोगोसेनो LPG गेसखौ नोंथांमोना जेब्ला जोबनायनि उनाव बुकिंखौ खालामहैगोन, जेब्ला नोंथांमोना गेसखौ सोहैगोन, दा बै समावबो नोंथांमोना साबसिडि मोननो हाबावगोनसो। नोंथांमोना 350 टाका बेबादि नोंथांमोना संग्रा गेसनि थाखाय साबसिडि एबा नोंथांमोना माने रेहाय मोननो हायो। दा बेनिखायनो जोबोद नोंथांमोननि थाखाय बियो मुलाम्फा गोनां आरो नोंथांमोननिसिम माने डाइरेक्ट बेंक एकाउन्टावनो बे 350 टाका बेबादि फैसाखौ सोना हरबाय थानाय जायो। जेब्ला नोङो गेसखौ बुकिं खालामगोन अब्लानो माने डाइरेक्ट एसे उनावनो 370 टाका बेबादि फैसाखौ बेंक एकाउन्टाव सोना हरफिननाय जायो। दा बेनिखायनो नोंथांमोननि थाखाय नैबे प्रधान मन्त्रि उजाला योजना बे स्किमा जोबोद मोनसे मोजां स्किम आरो दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों दायो नोंथांमोना माबोरै नैबे प्रधान मन्त्रि उजाला योजना बे स्किमनि जै संग्रा गेसनि थाखाय एबा LPG गेसनि थाखाय एप्लाइ खालामनो नांगौ, सोरबादिया नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हायो, मा डकुमेन्टस नोंथांमोना होनानै एप्लाइखौ खालामनो नांगौ, अनलाइन एप्लाइ नोंथांमोना खालामनो नांगौ, अफलाइन एप्लाइ खालामनांगौनि गोनांथि गैया। नोंथांमोना गावबागावनि मबाइलजोंबाबो एप्लाइखौ खालामना लानो हागोन। दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना बे भिडिअखौल' जोबजासिम नायलां जाहाथे नोंथांमोना मोजाङै मिथिना मोननो हायो। दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासैबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मोनबाय थानो हायो। दा नोंथांमोना स्किमनि नामखौथ' मिथिखाबाय, जोंहा स्किमा जाहैबाय प्रधान मन्त्रि उजाला योजना। बे जाहैबाय जोंहा भारत सरकारनि स्किम दै, जोंनि नैबे आसाम सरकारनि स्किम नङा। दा बेनिफ्राय एलिजिबिलिटि क्राइटेरिया एबा नोंथांमोना सोरबादिया एप्लाइ खालामनो हागोन बेखौ नोंथांमोना गिबियावनो मिथिना लाग्रोदो। जायफोर नोंथांमोना हिन्जावसाफोर, हौवासाफ्राथ' बेखौ एप्लाइ खालामनो हाया, आं गिबियावनो नोंथांमोननिसिम महरखानाय जाबाय। हिन्जावसाफोर, न'खरनि हिन्जावसा मानसिया एप्लाइखौ खालामनो हागोन। बिथांनि बैसोआ खमथारबाबो 18 बोसोरा खमथारबाबो माने जाथारनाय जानांगोन। 18 बोसोर जाबायबाथ' टेनसनानो गैला। 18 बोसोरनिफ्राय मेक्सिमाम बेसेबां बोसोर बैसोनिसिमा एप्लाइखौ खालामनो हागोन, जोंहा बेखौथ' होनाय गैया। दा जिखियानो जाया मानो खमथारबाबो जायखिजाया 18 बोसोर जाबानो जाबाय, अब्लानो एप्लाइखौ खालामनो हाबाय आरो जायफोर 35 बोसोर जानाय, 40 बोसोर जानाय, 50 जा, 55 जा गासिबो एप्लाइखौ खालामजोबनो हागोन। बैसोआ खमथारबाबो माने 18 बोसोरल' जाथारनाय जाबानो जाबाय आरो दा बेनिफ्राय नोंथांमोननिसिम मोनसे खोथा, रेशन कार्ड गोनांबासो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन। रेशन कार्ड गैयाबा नोंथांमोना नैबे प्रधान मन्त्रि उजाला योजना बे स्किमनि जे नोंथांमोना LPG गेसनि थाखाय एप्लाइखौ खालामनो हानाय नङा। दा बेखौबो नोंथांमोना मिथिना लाखाबानो जाबाय। दा बेनिफ्राय एप्लिकेसन प्रसेसआव बुंनो थाङोबा अनलाइन नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो नांगोन। आं गिबियावनोथ' बेखौनो खोन्थाहरनोसै नोंथांमोना मा डकुमेन्टसखौ होनानै एप्लाइखौ खालामनो नांगोन। दा जोंहा बेहाय भेलिड फट' ID बिदों आरो भेलिड फट' ID माने जायखिजाया नोंथांमोना बेहाय पान कार्ड, भटार ID कार्ड, ड्राइभिं लाइसेन्सबाबो जागोन, बिनिफ्राय आधार कार्डबाबो जागोन, जायखिजाया मोनसे डकुमेन्टसखौ नोंथांमोना होनो नांगौ आरो बे भेलिड ID प्रुफआव। दा बिनिफ्राय रेशन कार्ड नोंथांमोना होनो नांगोन, बेथ' जाहैबाय कम्पालसरि। रेशन कार्ड गोनां नोंथांमोना बेखौ एप्लाइखौ खालामनो हायो। दा बिनिफ्राय एड्रेस प्रुफ हिसाबै नोंथांमोना आधार कार्डखौ होनो नांगोन। दा बेखौ मिथिना मोनबाय, एड्रेस प्रुफ हिसाबै आधार कार्ड नोंथांमोना होनांगोन। बेंक एकाउन्टनि डिटेल्स नोंथांमोना होनो नांगोन, बेंक एकाउन्ट डिटेल्सखौ अनलाइन नोंथांमोना होनो नांगोन आरो आपल'डबो नोंथांमोना खालामनो नांगोन पासबुकखौ। बेंक एकाउन्टनि डिटेल्सफोरखौ मोजाङै होबानो जाबाय आरो जाय बेंक एकाउन्टआ आधारजों लिंक दं दा बेखौसो नोंथांमोना होबानो जाबाय। मानो होनोबा आधारजों लिंक थानायावसो नोंनि बे साबसिडिनि फैसाखौ सोना हरनाय जायो। जेनेबा नोङो बे प्रधान मन्त्रि उजाला योजना बे स्किमनि जे नोंथांमोना गेसखौ मोननो हाबाय, बिनि उनाव नोङो बुकिं खालामबाय। बुकिं खालामखांनायनि उनावबो जुदि नोंनि बे आधार कार्डआ बेंक एकाउन्टजों लिंक गैयाबा अब्ला नोङो साबसिडिनि फैसाखौ मोननो हानाय नङा। दा बेनिखायनो आधार कार्डआ बेंक एकाउन्टजों लिंक थानाय जानांगोन, अब्लासो नोंथांमोना साबसिडिनि फैसा जा 350 टाका बे 70 टाका बेबायदि हाबो आरो 370 टाका बेबायदि फैसा हाबो। जायखिजाया माने गेसनि दामा जुदि बारा जाबानो साबसिडिनि फैसाबो एसे बारा हाबो आरो दा बेबायदिनो आरो गेसनि दामा एसे जुदि खमबा नोंथांमोननि साबसिडिनि फैसाबो एसे खम हाबबाय बेबायदि आरो दा जिखियानो जाया मानो मालाबा बारा हाबो मालाबा खम हाबो, अब्लाबो हाबखायो बेखौथ' बुंहरनांगोन। दा नोंथांमोना डिटेल्सखौ मोजां होबानो जाबाय, बेंक एकाउन्टनि डिटेल्सखौ। बिनिफ्राय आधार कार्डआ बे मेन्डेटरि, सिगाङाव जोंहा बे मेन्डेटरि नङामोन आसाम आरो मेघालयानि थाखाय। दायो जोंहा नाथायबा आधार कार्डआबो मेन्डेटरि जाबाय। आधार कार्डखौ नोंथांमोना होथारनांगोन, आधार कार्डनि डिटेल्सखौ नोंथांमोना होथारनो नांगोन आरो बिनिफ्राय आधारजों लिंक थानाय मबाइल नाम्बारखौबो नोंथांमोना थिग लाखिबानो जाबाय। आधारजों लिंक थानाय मबाइल नाम्बारावबो जोंहा OTP-आ थाङो भेरिफिकेसननि थाखाय। दा बेनिखायनो नोंथांमोना बेखौबो नोजोर बोबानो जाबाय। पासपोर्ट साइज फट'ग्राफ नोंथांमोना बेखौ होनो नांगोन, नोंनि बे पासपोर्ट साइज फट'ग्राफा बेखौबो नोंथांमोना होनो नांगोन आरो बिनिफ्राय जेबो नोंथांमोना डकुमेन्टस होनो नाङा। इजियावनो नोंथांमोना अनलाइन एप्लाइबो खालामनो हागोन। एप्लिकेसन प्रसेसआव
मा डकुमेन्ट्स नांगोन आं बेखौथ' खोन्थाहरखांखाबाय नालाय दा बिनिफ्राय नोंथांमोना एप्लिकेशन प्रसेसआव मा होनो नांगोन होननानै बुङोबा जायखिजाया नोंथांमोना गेस कम्पानिखौ गिबियावनो सेलेक्ट खालामग्रोनांगोन आं अनलाइन प्रसेसनि बागैबो एसे उनाव खोन्थाहरगासिनो दङ जायखिजाया कम्पानि इन्डियान भारत गेस एचपि गेस बबे कम्पानिनि गेसखौ नोंथांमोना संग्रा गेसखौ लानो सानदों बेखौ सेलेक्ट खालामना होनो नांगोन दा बिनिफ्राय मबाइल नाम्बार नोंथांमोना होनो नांगोन फेमिलिनि गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना होनो नांगोन रेशन कार्डनि डिटेल्सखौ होनो नांगोन नोङो गामि एरियायाव थायो ना सोहोर एरियायाव थायो बेखौ सेलेक्ट खालामना होनो नांगोन गामि एरियायाव थायोबा रुरेल होदो सोहोर एबा नोगोर एरियायाव थायोबा उर्बानखौ नोंथांमोना होनो नांगोन बेबायदि आरो एड्रेस डिटेल्स पार्सनेल डिटेल्स बेफोरखौ नोंथांमोना होजोबनो नांगोन दा बिनिफ्राय अनलाइन एप्लाइखौ बहा खालामनो नांगौ होनना बुङोबा बेनो जाहैबाय जोंहा प्रधान मन्त्रि उज्जवला योजना बे स्किमनि जोंहा अफिसियेल वेबसाइट दा बेवहाय नोंथांमोना नुखादों जानो हागौ नै एप्लाइ फर निउ उजाला PMUY प्रधान मन्त्रि उज्जवला योजना कानेक्सन नोंथांमोना बेहाय थुनानै होबानो जाबाय दा बेहाय थुना होनाय लोगो लोगो नोंथांमोननिसिम एप्लिकेशना फैगोन नोंथांमोननिसिम गिबियावनो माखासे डिटेल्सनि बागै खोन्थागोन मा डकुमेन्ट्स नोंथांमोना होनानै एप्लाइखौ खालामनो नांगोन दा बिनि बागै नोंथांमोननिसिम बेहाय होनाय दंजोबखायो बेखौ नायबानो जाबाय बिनि उनाव गाहायथाराव फैनायनि उनाव नोंथांमोना नुदों जानो हागौ नै मबाइलाव एसे डिस्टार्ब जायो दा बेनिखायनो कम्पिउटार दखानफ्राव नोंथांमोना थांनानै अनलाइन एप्लाइखौ खालामना लाहैबानो जाबाय अनलाइन पर्टेल नोंथांमोना नुदों जानो हागौ नै बेहाय नोंथांमोना थुबानो जाबाय आं बेहाय थुनानै नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों दा बेहाय थुना होनाय लोगो लोगो नोंथांमोननिसिम बेहाय नुजाबाय जानो हागौ नै इन्डियान बे जाहैबाय जोंहा कम्पानिनि दा बे इन्डियान कम्पानिनि गेसखौ नोंथांमोननो नांगौ ना गाहायनि नैबे भारत गेसनि LPG गेसखौ नोंथांमोननो नांगौ ना एचपि गेसखौ नोंथांमोननो नांगौ जायखिजाया नोंथांमोना बबे कम्पानिनि नैबे संग्रा गेसखौ लानो सानदों एबा LPG गेसखौ नोंथांमोना लानो सानदों दा बेहाय नोंथांमोना नैबे नुदों जानो हागौ नै क्लिक हियार टु एप्लाइ बेहाय थुनानै एप्लाइखौ खालामनो नांगोन नोंथांमोननि सायाव बे सोनारसिगोन आरो नोंथांमोना बबे कम्पानिनि LPG गेसखौ पसन्द जायो बेखौनो नोंथांमोना एप्लाइखौ खालामबानो जाबाय क्लिक हियार टु एप्लाइआव नोंथांमोना थुनानै अनलाइन एप्लाइखौ खालामना लाबानो जाबाय अनलाइन एप्लाइ खालामबानो जाबाय आरो नोंथांमोना उनाव बिनिफ्राय संग्रा गेसखौ फ्रियावनो मोननो हासिगोन बिनिफ्राय साबसिडिबो नोंथांमोना मोनलांबाय थानो हासिगोन जायफोर उजाला स्किमनि जै LPG गेसखौ लायो नोंथांमोनाल'सो साबसिडिखौ मोननो हायो नङाबा नोंथांमोना साबसिडिखौ मोननो हाया दा बेनिखायनो उजाला स्किमनि जायफोर नोंथांमोना सिगाङाव जुदि गेसखौ लाखायाखैबा नोंथांमोना गासिबो नैबे प्रधान मन्त्रि उजाला योजना बे स्किमनि जै LPG गेसनि थाखाय एप्लाइ खालामना नोंथांमोना लाफैगोनखौ आं आसाखौ खालामनाय थाबाय दा बेनिफ्राय नोंथांमोना दायो माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामना सोंहरदो आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबनोबो शेयार खालामना होदो आरो जाहाथे जायफोर बिथांमोना माने प्रधान मन्त्रि उजाला योजना बे स्किमनि जै गेसखौ एप्लाइ खालामनानै सिगाङाव मोनाखैबा एबा गेसखौ बिथांमोना लायाखैबा बिथांमोना जाहाथे एप्लाइ खालामना लानो हायो बिनि थाखाय गासिबनिसिमबो नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय दा बिनिफ्राय जोबनायाव गासिबो नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लालायदो आरो जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों